खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे जे भगवान होननाय महर लाखिनाबो दामुगै हनैहाय बोरैबा सौग्रागन इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबसिना खालामजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बोरैबा सौग्रावबा दाया जोंनिसो जागोन मानो होनबा केमेरा हमलायलाय नालाय हनै जोंनाबो गामि गेजेरसो गामिसो जानो हागौ ओमफ्राय लामाया ओरैबायदि माने ओरैनोबो सेन्टार नालाय मेन सरप बायदिसो फिरानो लाजाया गामिबाबो सान्थि गैयाना जोंनि गामिनिल' लामा नङा नालाय बियो ओरै थांनानै ओरै सान्दुंदिङा ओरै माबा माबि बारलांबावथारनांगौ ओंखायनो आनलिमिटेडसो ओंखायनो माने जोङो बेलासियाव बालाबासो एसे ओंखारदों आरोना हनै नै सानै सुबुं ओमफ्राय ओरै जों दङ बेखौबा थिखांनो हायो एसे सिङा र' गिदिरखौ थिखांनो हाया आरोना सना ना नानि ओमफ्राय आं फिसालाय सनालाय नै एकदम खावसेदों लेन्दायदां गुग्ला जानानै होजानानै दिनैसो एसे सेमदों आरोना खर' माथायावनो बोरमाव आयै सनालाय आरो सासे राजा ओरै थागथि फोथा फोनग्रा जराव जानानै मेगनानो ओरै जाजोब्बाय बेरे जोजानाय बायदि दासो नुबोबाय आङो उदगोमखौ नुवाखैनो मेगनानो नुवा खम जारला हो गुग्ला जाथारदों आं बे नानिखौसो होनबाय थादोंमोन बिनि गुग्लाखौसो अननो ओंखारबाय थादोंमोन है आंनावबो थेबगां आयदै दा सिनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सावथामजों मा सेयार खालामलांनो हायो माने ओरैनो एसे ओंखारदों आरोना आइनिहाय गारि मथरा जेरैबो होंगो दोंगो आयदै इथिं फैबाय होनबाथाय बुदांनायनो ना बुदिंनायनो अमा फिसा ओइनै थेलथां थेलथिं थेबगां थुबगां बुन्दा नालाय थेबगां थेबगिं आरो माथो दंबावो बेथ' गाब गोनां थांबाथां नालाय ना मा गाब गैयाहाय आदार मोनजानानै थेलथला जाजोब्बाय फैदो फै ओरै दावखोनो आं मिथिया मावथिसो दा मावनायालाय मा जादों मावदोंसो दा नों दाबो गाज्रि खामानि मावदों ना नों दाबो हटेलाव हमजादों नामा फाग्लि नों मावदोंसो दा दे अमा खि नामा हांसोबो दङ नोंहा बिहामजो मोनथिं ओरै न' गाहायाव दावखोलांनो जोङो बिराद लेंहरगासिनो दङ दिनै थाङाबानो आर'नाइ होनानैसो लायनो नागिरबायमोन आंखौ बिहामजो गिदिरा बिहामजो उन्दै दे माव दे दावखोनो फै खामानि गैयाबा माथो माबाव खामानि गैया जानो बाल नोंसिनावलाय थौ आं फैथारिखाय थिलाया एकदम हाग्रा रजलाबायनानै दंहाय बिसिनाबो आं फैबासो दुदुला जायो आयदै बेयाव गाखोनांगौबाबो जारलासो सिंगेट दागेटया बारा जालाङाबा गैलाहाय बिमायं आङो थौ थिग ओंखारनानै आरो बे जरावनो लाफैफिनबावबाय आङो लाल साहा लोंबोनानै नै बिहामजो हालुरिया मालाय साइज मालाय आं नोंखौ बिहाम बिफां लाइफांखौ होनदों आंहा गावखौ हिंसा खालामदों नङा नोंखौबो नों नाय गुफुर जालायनानै फाग्लिया फावदुर गुफुर साला खना जानानै दङ माइ हाजिरा गायदोंथ' आरो लाजिगोयै जोनानै हो माबा मोनबाय दिनैजों 1200 माबा माने जों माबा रायज्लायनो फैदों आरोना शिलंआव बेरायहैनो बिदिनो बेसे खांबा शिलंआव बेरायहैनो हागोन बिमा ज' जादों टेक्सि गारि लानानै ओंखायनोथ' फिसाफोरनि बन्द' मोननायखाय शिलंआव एकदम बेसे खांनानै थांनो हायो बेखौ एसे सावरायनो फैगौमोन आरोना लासैनो नोंथांमोनजों देखायलांसिगोन बबाव प्लेनिं लाखो मोननाय नंलामोन माइ गायनासो फैदों साला सैमा माइ गायनाया एफा गुफुर जानानै थायो नामा थगाय आंसो आसलि माइ गायनाय दा नै सोमथाब दख्ला दख्लि जाजोब्बाय बांगालफोरनाव हाजिरा गायनो नामा मासे खाफाल मोजांहाय बिबाजै माइ गायनाङा माङानाङा आयु आजां गाजांहाय गोदो गायखाबोबायथ' आरो हाथाबा हाफ्रा फिसाइफ्रा मावनायफोर न'फ्राव मावग्राफोर थाबा गायगौमोनहाय जोंबो दा न'फ्रावबो रावबो मावलाबालाय अबायथो गायखानो गायनायखौनो गियो नामा ने आब' गायनायखौ सोर गियो हायो नामा मोजांसो मोनो हाथायल' नुजालायनाय एकदम खानायफ्रा गुरै जालायनाय आरो ने एक्सपिरियेन्स गोनांखा जोंबो सिन्था गैया ट्रेनिं लाबोजोबखानाय एसेल' थाथ'नानै दंलायदो खालामथारबाय हा गथ' मा बारा खारनाङा दे गारि फैयो
बिसोर जरा मोनदों नालाय दिनैसो लोगो मोनदों बन्दनिफ्रायसो फैदों गावबा आदा बुगौ आरो ना ओमफ्राय बिहामनो लाल साह लोंनानै फैबाय जोङो गाइखेरानो जोबग'बायमोन जाहैदों आलासि फैनानै आलासि फैदोंमोन नालाय जेबो नङाहाय मा दसिनाफोरजों एसे सावरायबावनोसै अबेसिम थांनो हायो शिलंनिफ्राय आरो अबेहाय जायखारलांबावनो हायो दंबावो माखासेबाव ना मा होनो सोरबा सोरबा माइ गायनानै दाबो सफैथ'वाखै माइ गायनायनि जमा जानानै फैसा जमा खालामदों एसे रायज्लायनानै थांसै ज'नो दे ओंखार साइड जास'ना ओमफ्राय माबा दासो ओंखारनो मोन्दों होननाय बायदि आयु नै र' बेखौथ' जांखौ दा खाथियाव नायनायखाय सिनायाखै एबार ओरै गाहायाव नाहरदो हनै बेसेबांबा फिसा नुहुरलायो मानसिखौनो फाग्लि जागोन थ' माबा बुस्थु नायहैनो नागिरदों बै सासे बिबोनांनि अमाखौसो नायफैदोंमोन आदार होनायखाय ग्रोब नुफैनायखाय आरोना ओमफ्राय नै इथिं गथ' गथाय लानानै ओंखारलांनो हानाय नंला जोङो ओंखारलांनानै दा बिमायाबो सिङा गेद्दा गेद्दि दुद्रुलांनानै डाइरेक्ट अमा आदारावसो ज्राव थांनो हासिगौ थ' बेनो आरोना फिसाबो दङ बिमाबो दङ हौवाबो दं हिनजावबो दं होनदोंमोन दाख्लैयो ओइलाय माथो नै सेरावनो हाजोमोन बे नै नैबे एकदम हाजो सेराव आरो न'आ हाजोहां माहां दुब्लि बारबाथाय ओरै हाजो मोनबाय नै बिराद साइस जानानै दं दा अखा मोननाय ना जायगाफ्रा गोथांनि अनगायै जेबो गैया होननायसो जानोसै सोमखोर गोथां थौ मालाबा सम गोलैबाय फिसाफ्रा एसे जेबो नङा दे थ' मा जेबो नङा सना थ' बिबाजै टावारा माथो बेयावसो मोजां मोनगोरगारो गोजौखाय ओं माने बेल बिलाइ लांफैदों बेहा फुजानि फैदो सोनाफोर फैदो दिनैसो लोगो मोनदों आं फिसाफ्रा आयै स्कुल बन्द' मोननायनिफ्राय नुलायलायाखै फैदो आबौ फैदो नै बिस्रा खना खनलाखाय गोजौ गाहाय गाखोआखिसै बिमा फिसाया जों गामिया बिदिनो गोजौ गाहाय एकदम समायना रमायना आरोना थाबायनो रोंबा थाबाय थाबायनो रोङाबा दुद्रु होननायसो जानोसै फैदो जोंनि एरिया खिनिया माने समान आरोना ओमफ्राय अबेबा नै बिदि गोजौ गाहाय आइ बाव दल'खौनो थाया हेलौ गुग्ला बिबै नोंनि गुग्लायानोथ' आंनियाव फैबाय मादैनियाव दा बेंग्रायावनो आंनाव फैदों आइसोर गथ'आ फैथारदों आइसोर गथ'आ जुथाया हाब्रुनांजोबबाय गथ'आ सिबानो खारो आइसोर गथ'आ आइसोर फैथारबाय हेलौ हाय होनो दे हाय होननाय गोसो गैया नैबे गथ' गथायखौसो नुथारदों आयै बिराद मोजां मोनबाय नै बिबथिया मालाय हरबाय नालाय गेलेग्राखौ थ'दो सना थ'दो लोखि माथो आवगायबावबायसो नोम्बौ होन नोङो नोम्बौ आइ ओइ आं थांसैथ' माथो गंगार लाथा बेसो ओइ गंगार साया नांनायसो बाय गावबाय आरो मा थांदो जोंहा ओरै गावबाय थ' गाव गावबागाव आदा बुगाव मोनानोसै नालाय हालाय हाफाय जालायबाय थ' माथ' गेलेनो हायाखैमोन दिनैसो लोगो मोनथारदों नालाय सौफैबाय माने ओमफ्राय नै जोंना मैया आरोना ओरैबायदि अबस्था नैबेबायदि दाउआ दाख्लै माइया 100नि माबा फानलायदों जाहैदों बिसिनि लोगोफोर आरोना 6था खनसेनो साफा सैमासो जालांखो ना बन हाफासो जालांखो ना नेवलायसो जालांखो फुङाव आदार जानाय दाउफोर साननि बिथोरावनो गैला मोनायाव नायबाय सुइन दं थैखागोनसो नै बिसोर बायदि एकदम सेख्रामोन आरोना रोसि जानांगौसो होनलायथारबायमोन जाखसि बेलाय 6थाखा साफा भगबान एबारना आरो न'आव फैनानै नै गाइखेरनिसो दांफैबावबाय आङो माने फुदुंसै आरोना मामोनाबो लोंखायाखै नालाय मा नोंबो लोंगोन नानि नोंबो लोंगोन भगबान आथिं आखाइ सुनानै ड्रेस पाति गानस्रायहोबाय आं गोलोम फुरलायबाय थांदो टिभिनिखायबाय आं टिभि नायहैदो बांद्राय थाबायनानै मेंनानै होनबाय थाबा जानाय नङा ओमफ्राय मा होनो अबेबा मोनसे ब्लग्सआव कबिथाया बेस्रा हामनाय नुदों आगै नोंखौ होनलायदोंमोन आरोना येस आं हाममारदोंमोन फुरा जुन मास मोनसे आङो माने
एसे डाइट ओमफ्राय बिराद थाबायनाय एसे ओमफ्राय एक्सारसाइज खालामदोंमोन आङो गतिके फुरा फुरि 7 केजि माइनास जादोंमोन आरोना ओमफ्राय जै जुलाइ न'आव फैबाय आङो फैनायनिफ्रायनो फुरा गोदै गोबाब साहा पानि जानाय लोंनाय फुल टाइम 3 टाइम्स आरो एक्सट्रा दंबावलायो आरोना बेबायदि लागातार जागासिनो दङ जुलाइ आंना बिदिनो थांखागोन बेयाव फुरा मथा मथि बारायफिनखागोन आरोना सानखायाखैमोन ओमफ्राय दा एसे बारायफिनसिगोन आरो आं लासैनो आखाइफोराबो एसे माने नैबे थोलौ थोबौआबो एसे माइनास जालायलायबायमोन अबेबा ब्लाउस हाबिया हाबफिनबायमोन आरोना ओमफ्राय दा बर्थमान एसे बारायफिनसिगोन बायदि मोनफिनबाय आङो जिखियानो जादोंला आप डाउन बेफोरो आंलाय अबे मडेलिंआव थांनो जायखिया हानाय माने फिट थानो नाजायो बाट बेखौ हमथानो हायाना बेयावनो सेस आरोना आरो नै साहा लोंबावनोसै लोगोनाव लाल साहा लोंबोबाय दा साहा लोंबावनोसै दसेनाफोर आंना दिना बेलासि समाया बिदिनो थांबाय ओमफ्राय फुंनि समावथ' आं ब्लग बानायखायाखै अरदाबाव संनानै जादों दिनैबो ओंख्रिफ्रा दङ सिन्था गैया लाब्राबो दङ न'नि जिंखा माइआ दहाय थिंसेयाव गाखोलायनानै हानदों ओमफ्राय ओरै दालियाबो दङ सिन्था गैया ओमफ्राय आरो मैथाजों नाबोमोन आरो खारौ खान्दाय बिबार बारथाममोन बेखौबो जादोंमोन ना गोरानजोंहाय अरदाबावनो संलाजोबदों आं बुस्थुफोरखौहाय खारौ खान्दायाल' गेसाव संनायमोन आरोना ओंखामजों खारौ खान्दाया ओमफ्राय दा मोनायाव आङो दावदै दंखायो सिङावहाय दावदैल' एग्लिगोन आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौ फरायनाय जालांबाय जादा जाबाबो थ' गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच